गिबियावनो बयखौबो आंनि इउट्यूब चेनेलाव बरायबाय आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन पार्सेन्टेज लानानै HSLC 2020 आनजादाव उथ्रिसारनो हानाय बिथां बिकास फंबायखौ नोंथांमोननि सिगाङावनो गांसे आर'नाइजों बरायग्रोनाय जाबाय। Thank you so much. बे भिडिअनि गेजेरजों बिथां फंबाया माबायदि फरायनानै बे आनजादाव 94.67% लानानै उदालगुरिनि मादावनो बयनिख्रुइबो टपार जानो हाखो आरो बिनि फरायनायाव मा जेंना जेंसि मोनबोखो आरो बेफोरखौ बोरै सल्भ खालामनानै बेसेबां पार्सेन्टेज लानानै टपार जानो हाखो आरो बिनि एमआ मा बियो मा फरायनो सानदों मा जाहैनो सानदों आरो इयुन जोलैनि थाखाय बिथाङा मा बोसोन होनो नागिरो बे गासैखौबो बिथां फंबायनिफ्राय मिथिनो नाजागोन। बिनि थाखाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामना ला जाहाथे बेबायदि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना नायबाय थानो हायो। अब्ला भिडिअखौ जागायनोसै बिथां फंबायनिफ्राय। बिथां फंबाया गावनि मुंखौ लानानै गामि आरो गासैखौबो फारि फारि खोन्थालांबानो जाबाय बयनोबो। खुलुमबाय, आंनि मुङा बिकाश दैमारी। आङो जकरा गावनि मण्डली हिसाबै जकरा बाप्टिस्ट चार्च आरो आं HSLC खौ हरिसिंगा डायमन्ड इंलिश स्कुल हरिसिंगानिफ्राय पास खालामदों। आंहा बे नैबे HSLC आव गासै 94.67% मोननो हादों। टपारमोन बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो आं टप 1 हिसाबै जाहैबाय। आरो आंनि बाबानि मुङा दिलीप दैमारी, आइनि मुङा रनजिता दैमारी। जोंहा गासै मेम्बारफोरा परियालाव 7 आदा सासे आरो आगै सासे। आसामनि टप 10 रेंकआव थानो थाखाय बेसेबां पार्सेन्ट नांबावगौमोन? ओरैनो काट अफआ 97, दा बिथांमोननि थाखाय 2 पइन्ट सामथिं बिदि नांगौमोन आरो। जोबोद मोजां रिजाल्ट जादों। अब्ला फंबाया बे HSLC आनजादाव बेसेबां पार्सेन्टेज लानानै उथ्रिसारनो हागोन होननानै मिजिं थिदोंमोन एबा थांखि लादोंमोन? आङो नैबे HSLC आव सानदोंमोन 97%खौ आं टारगेट खालामदोंमोन, हायोबा आरो बेनिफ्राय बांसिन माने आसामनि टप लिस्टआव थानो आं सेस्था खालामदोंमोन। मानो होनबा गासैहाबो आखा दङमोन आरो आंबो नाजादोंमोन गोबांखौनो, नाथाय जाहैस'वासै। आसा खालामदों इयुनफोराव जाहैगोन होननानै। हाई सेकेन्डारियाव बेसेबां पार्सेन्टेज लागोन होनना सानदों? हाई सेकेन्डारियाव आं टप लिस्टआवनो थानो थाखाय आङो सेस्था खालामगोन जेसे हायो। 100आव 100 लानो नाजादो। फंबाया नोंथांनि फरायनायाव मा जेंना जेंसि प्रब्लेम मोनबोखो बेखौ माबोरै सल्भ खालामनो हाखो बेखौ गासैनोबो एसे खोन्थाना होदो। जेंनायाथ' गोबां थाखायो फरायनाय जिबनाव आरो आंनि स्कुला 5 किल'मिटारसो गोजानाव जागोन, बे हरिसिंगा डायमन्ड इंलिश स्कुल, बे जग्रानिफ्राय। आङो बेयाव आं थांलाय फैलाय खालामदों। आङो क्लास 6 बेफोरनिफ्राय आं साइकेलजों थांलाय फैलाय खालामदों। आरो नोंथांमोना मिथिखागौ बोथोरफोरा मालाबा समाव थिग जायो मालाबा समाव थिग जाया। दैज्लां बोथोराव अखा बांखा सान्दुं बेफोरबायदिनि गेजेरावबो आं थांदों खस्थ' खालामनानै। आरो फरायनाय समाव मालाबा समाव डिसकारेज जायो आरो बेफोरनि समाव आङो गोबां बिदि थुलुंगानायफोरजों आङो इनकारेज मोनदों आरो गोबां आङो गेदेर सुबुंफोरनि मटिभेशनेल क्व'ट्सफोरखौ आं फरायनानै आङो माने मटिभेट जादों आरो गावगायानो। बेफोरनि गेजेरजों आं गोबां बिदि फरायनायाव गोसो होनो हादों आरो बेफोरबायदि जेंना जेंसिनि गेजेरावबो आङो बिदि बेसेबांखिनि नाजानो हाबाय। आरो लोगोसे फाइनान्सियेलि खौराङावबो जाहाथ' गोबां उइक आरो फाइनान्सियेलि खौराङावबो गोबां आङो बेफोरबायदि गेदेरनि जिउ जारिमिनफोरखौ आं नायनानैबो आङो माने इनकारेज मोनदों आरो। बेनिफ्राय टिउसनफोर लादोंमोन नामा? आङो टिउसनखौ जेनेरेल मेथ्सखौ लादोंमोन। जेनेरेल मेथ्सखौल' लादों? बेलेग साबजेक्टखौ लायासै? बेलेग साबजेक्टखौ लानाय जायासै। होमबाथ' न'आवनो फरायजोबनाय जाबाय। एडभान्स मेथामेटिक्सखौ सारा ओरैनो मास मोनसे 1.5 माससो बिदि मोनसे टिप्सफोरखौ होदोंमोन, जेनेबा माबायदि फरायनांगौ आरो बिदि मोननैसो बिदि बुजायना होदोंमोन। एडभान्स मेथ्सखौबो टिउसन लायाखै होमबा? लानाय जायासै। होमबा साबजेक्ट वाइस पार्सेन्ट मार्क्स बेसेबां मोनखो मेथामेटिक्सआव? आंहा जेनेरेल मेथ्सआव 97 आरो साइन्सआव 95, ससियेलाव 97 आरो बड'आव 89 आरो इंलिसाव 92 आरो एडभान्सआव जायखौ आं गासैनिफ्राय गोरा मोनोमोन आरो थारैनो नंगौ बे गोरा, मेथ्सनिफ्राय डाबल गोरा होननानै जों बुंनो हायो। बे एडभान्स मेथ्सखौनो आं हाइस्ट मोनदों 98। आं जोबोर गिदोंमोन, नाथाय बेयावनो आं साबसिन मार्क्सखौ लाबोनो हाबाय आरो। टिउसन लायालासिनो 98% ना? 2 मार्क्सल'सो थाबाय फुल मार्क्स मोननो। जोबोद मोजां रिजाल्ट जादों। नोंथांनि फरायनायाव नोंनि मामा बाबा आरो सोरबा न'खरनि सोद्रोमाफोरा नोंखौ माबाफोर हेल्प होदोंमोन नामा फरायनायाव?
हेल्पखौ गोबां होदों फाइनान्सियेलिथ' जोंनि न'खरा पुवारखा आं बुंखाबाय दहायनो आरो आंनि फार्स्टआवनो आङो इसोरखौनो हामबाय होनदों डाइरेक्टलि नङाबाबो इनडाइरेक्टलि आंनो गोबां हेफाजाब खालामदों मानसिफोरनि गेजेरजों आं बेखौ इसोरखौ हामबाय होनदों आरो लोगोसे जा आइ आफा बाबाया ड्राइभार मावो आरो मामाया बागानाव बिलाइ खायो बिसोर सानैखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों मानोना बिथांमोन गैयाबा आं हानाय नङामोन बिथांमोना आंखौ खस्थ' खालामनानै फरायहोबाय स्कुल फिस होनायफोराव आरो मामा बाबाल' नङा आंनि बाबानि बिदा आयं कुमुद दैमारि बिथांखौ आं जोबोद साबायखर बावदों मानो होनबा बिथाङा आंनो मेथ्स टिउसनखौ होजोबदों आरो बेल' नङा आंनो रेजिस्ट्रेसन फिस आरो थांलाय फैलाय समाव आंखौ हेफाजाब खालामदों आरो बिदि पकेट मानिफोर होदों क्लास 10आवल' नङा नाथाय उन्दैनिफ्रायनो आंखौ बिदि हेफाजाब खालामबोदों आं बेखौबो आं हामबाय होनदों आरो लोगोसे जोंनि मण्डलिनि सेक्रेटारि डक्टर सुर्य कुमार दैमारि बिथांखौथ' बयबो मिथिनो मोनखायो बिथांनि बिसि आरो बे गोबां फाइनान्सियेलि हेफाजाब खालामदों स्कुल फिस होनायफोराव आरो बिसोरल' नङा जाहा मामानि परियाल मामानि आमाइ आनै बेफोर गासिबो आयं बिसोर गासिबो फाइनान्सियेलि हेफाजाब खालामदों आरो आं फाइनान्सियेलि हेफाजाब खालामनायखौ आं बुंनो हाया मानो होनबा गोबां हेफाजाब खालामदों मेनसन खालामनांगौबा आं बिदि हाया मेनसन खालामनो गोबाङा आं काजिनफोराबो हेफाजाब खालामदों बांसिन प्रब्लेमा बे फाइनान्सियेलियानोमोन आंनि बे फरायनायाव आरो आं बेखौनो बुंनो सानो फाइनान्सियेलि जायफ्रा हेफाजाब खालामबाय गासिखौबो इसोरनि मुङाव हामबाय होनदों आंहाथ' होनो जेबो गैया नाथाय इसोरा होगोन बेखौ आं फोथायनाय दङ आरो नोंथाङा बे टिउसनखौ फाइनान्सियेलि प्रब्लेमनि थाखायसो लायाखै ना लाया होनना लाखायाखै माने खोथाया बिदिबो जाहैयो माने मालाबा समाव लोगोफोर लानायखाय आंबो लागोन बेफोरबायदि जायो नाथाय आं न'खरफोरनिथिंबो साननो गोनां आरो बिथिं आरो आं माने गोबां इनकारेजखौ मोनदों जेनेबा सेल्फ स्टाडियानो बांसिन इम्परटेन्ट होननानै स' आङो सेल्फ स्टाडि खालामदों बांसिन आरो नट्सफोरखौ फरायदों नट्सल' नङा चेप्टारफोरखौ आं फरायनानै बेफोरबायदि फरायदों फरायनाया बेसेबां घन्टा फरायोमोन फरायनाय हिसाबै घन्टा हिसाबैथ' आं केलकुलेसन इसेबां खालामाखै टाइम टेबोलथ' बनायदोंमोन मेनटेन खालामनायनि टाइम बिदिनो नाथाय मालाबा समाव फल' खालामनो हादों गोबां समाव नाथाय गोबां समाव हायाखै ओरैनो मेक्सिमाम बेसेबांसो फरायोमोन मिनिमाम एग्जाम खाथिफोरबा आं बांसिन फरायनाय जायोमोन 12 मिनिमामखौ 6-5 आरो एग्जाम खाथिबाथ' जायोमोन बिदिनो 10-11फोरा जायोमोन आं माने हमना मोनो आरो मालाबा समाव हिसाबबो खालामदों बिदि जादों ओमफ्राय एडभान्सआव गोबां सम नांगौ जायो बेफोर कारनाव गोबाव फरायनो गोनां जादों आरो लोगोसे आं मण्डलिनि मावथिफोरखौ आं हामबाय होनदों जानो हागौ जोंनि मण्डलनि मावथिफोराबो भिडिअखौ नायगोन आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं थेंक्स होनो गोसो जादों गोबां प्रेयार लानानै आरो इनकारेज खालामदों जोंनि मण्डलिनि लावखार जायखौ पास्टर बुङो जोङो लावखार होननानै बुङो जितसन दैमारि बेल' नङा आरो इडुकेसननि कनभेनर दङ जोंनि मण्डलियाव बिथांमोना जोंखौ न'आव फैनानै आर'ज गाबफैदों न'आव फैनानै इनकारेज खालामफैदों आरो इसोरनि हैबो मटिभेट खालामदों बे गासैनि थाखाय आङो मण्डलि जोंनि गामि जोंनि BBC गासैखौबो बिथांमोननि आर'ज बेफोरजोंनो आङो माने दिनै बेसेबांखिनि साक्सेस जादों होननानै आं सानो आरो गावनि हार्डवर्क थाबाबो इसोरनि आशीर्बाद गैयाबा हाया बेखौ आं फोथायो अब्ला फंबाया नोंथांनि जिउआव मा थांखि लादों बेखौ बयनिसिमबो बुंनानै होदो आं दायो फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बेयाव आं साइन्स लानो सानदों साइन्स लानानै आङो बिथिं MBBS मेडिकेल लाइनथिं आं थांनो सानदों बेनो आंनि थांखि आरो हायोबा इयुनफोराव बिदि कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय आं ट्राइ खालामगोन बेखौ आं सानदों बर'फोरनि गेजेराव डक्टर नांगौ आसा खालामो बिथां फंबाया डक्टर जानानै फैगोन अब्ला दा फंबाया बबे कलेजाव फरायनो होननानै सानदों आङो दायो कलेज हिसाबै गोबां अफार खालामदों बिथिं टंलानिफ्रायबो मोननै फाइनाल ओमफ्राय अरुण'दया फैदोंमोन दाखालि आरो बिथिं उदालगुरि कलेजनिफ्रायबो प्रिन्सिपाला फैदोंमोन अफार होदों आरो जोंहा DC आरो SP सार उदालगुरिनि बिथांमोना आंनि थाखाय रायज्लायना होदों बे नगावआव थानाय रामानुजन जुनियर कलेजाव आं सानदों बेयावनो लानोसै नामा बिदि सानदों आरो गासिखौबो फ्रि होनायनि खोथा कलेजा प्राइभेट गासिखौबो फ्रि होनायनि खोथा आरो हस्टेलनिखौल' एसे होनांगौ होननानै बिथांमोनहा बुंदों होमबाथ' फंबाया हस्टेलाव थानानै फरायनाय जासिगोन नङा होमबा
दा आं फंबायनियाव मोनसे कुइसन सोंनो नागिरो दा गोबां सुबुङानो गोबां थांखि लायो नाथाय बे थांखिफोरखौ जाफुंसार जोबहोनो हाया बे मानि थाखाय जानो हाया बेखौ नोंथाङा माबाफोर बुंनो हागोन नामा बिनि सोमोन्दै माने आं दायो इसिबां सक्सेसफुल होननानै आं बुंनो हाया माने दासो आंहा क्लास 10 नाथाय आं गोबांनियाव नुनो मोनो आरो खोनानो मोनो आरो गोबां गेदेर गेदेर मानसिफोरनि लेक्चार होनायफोराव आं खोनायो आरो आंबो बेनि सायाव फोथायनाय दङ जे दायो आं HS पास जाबाय HS सेकेन्ड इयार एबा HSLC पास जाबाय दा पास जाखांनानै बेखौनो सानदों जे गावआ जि थांखि लादों बे थांखियाव नाजाथाबनांगौ आरो गावनि सायाव फोथायना लाखिनांगौ आरो इसोरनियावबो फोथायना लाखिनांगौ बेखौनो आं बुंनो सानदों नाजानाय थाबोला हायै गैया हायो जों गोबां मिथिनो मोनो आब्दुल कालाम मोननिफ्राय जोङो गोबां बिदि बिसोरनि हिस्ट्रि बिसोरनि लाइफ स्ट'रिखौ नायबा जों नुनो मोनो बेबायदिनो गासैनि लाइफआवबो जेनेबा हानाय हायिनि खोथा थायो माने फाइनान्सियेलि प्रब्लेम थायो गोबाङा बिदि बुंनो सानो जे फाइनान्सियेल प्रब्लेम बा हाया होननानै नाथाय आंनि खेथ्रआव आं सानो आंनि फारसेथिं आंहा फाइनान्सियेलि प्रब्लेमबाबो आङो नाजाथाबगोन आरो आं जाफुंहोनो हागोन होननानै आं सानो मोनसे बुंनाय दोङो वेर देयर इज ए विल देयर इज ए वे बेखौ आं सानो ओंखायनो आं बुंनो सानो गासिखौबो थांखि लानानै नाजाथाबनांगोन फोथायनाय थानांगोन आरो गासै समाव जेंना जेंसिफोरखौ माने सल्भ खालामनानै माने गावनि सायावनो फरायनांगोन फरायनायानो मेन हार्डवर्क खालामनांगोन सेक्रिफाइस थानांगोन सेक्रिफाइस गैयाबाथ' जेबो खालामनो हाया बेखौ जों बुंनो हायो आं बेखौनो फोथायनाय दङ आरो अब्ला आसा खालामो फंबाया गावनि थांखिखौ जाफुंसार हैथारगोन एबा जोंनि बर'फोरनि गेजेराव सासे डक्टर मोननो हागोन बेखौ आसा खालामनाय थायो दा लास्ट पइन्टआव आं बेखौसो बुंनो हास्थायोदि फंबाय नोंथाङा जोंनि बर' हारिनि माखासे फैबाय थानाय इयुन जोलै बा फरायसुलि फरायसुलाफोरखौ नोंथांनि फारसेनिफ्राय मा बोसोन होनो नाजायो बेखौ अन्नानै बयनिसिमबो बोसोन होदो आं आंनि प्रेक्टिकेलि मोनबोनाय हिसाबाव आं बेखौनो बुंनो सानदों आङो दिनै 94.67% लानानै आङो HSLCखौ उथ्रिनो हादों नाथाय गोबां समावनो आंखौ मानसिफोरा बुङो लोगोफोरा बुङोमोन जेनेबा नोङो क्लासनि टपार नोङो हाखा गारखा जोनोमनिफ्राय नोङो बिदि गियानाव बांसिन मोनबोनायखा बेफोरखौ आंखौ बुंनो सानो गोसोआव लाखिनो हानाय पावारा बांसिन बेफोरखौ आंखौ बुंनो सानो बुंनो आरो मानसिफोरा नाथाय आं बेखौ आं माने एग्रि खालामा मानो होनबा जाया फरायो बे मिथियो आरो आं मिथियो आं माबायदि खस्थ' खालामनानै बेफोर बेसेबांखिनि पार्सेन्टखौ आं लानो हादों आङो बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना बेफोरबायदि माने नेगेटिभ सानालासिनो गावगाया खस्थ' खालामबानो हायो आंबो गोबां खस्थ' खालामनांदों आङो उन्दुनायखौ खम खालामनांदों जानाय खेथ्रआव आङो बेफोरबायदि माने इसिबां खालामनो हायाखै आरो टाइम होनांदों माखौबा आं खम खालामनानै आं फरायनायजों टाइम आं लाबोनो गोनां जादों टिउसनबो लायाखै आङो माने टिउसन लादों मेथामेटिक्सआव टिउसन लानाय जादों आरो एडभान्स मेथामेटिक्सखौ मास मोनसे बा 1.5 मास आं लानाय जादों आरो बिनि सायाव आं बुंनो सानो मानसिफोरा बांसिनानो टिउसनाव डिपेन्ड खालामो नाथाय सेल्फ स्टाडिसआ मर इम्परटेन्ट जोङो गाव हारसिंनो फरायनाय एबा स्कुलाव कलेजाव जि फोरोङो बेखौ न'आव रिभाइस खालामनांगौ आरो चेप्टारखौ जोङो फरायथारनांगौ मेथ्सआनो जा एडभान्सआनो जा साइन्सआनो जा जोङो चेप्टारखौ फरायनांगौ बेफोरनिफ्रायनो माने बुजिनाया बांसिन जायो आरो जों बावगारनायाबो खम जायो आरो बांसिन फरायनो हायो आं बेखौनो बुंनो सानो जे आंनि जुनियरफोर जायफोरानो मेट्रिक होगोन आरो जायफोरा उन्दै माने गासै समाव टाइमखौ मेनटेन खालामनानै हार्डवर्क सेक्रिफाइस जों बावसोमनांगोन जोंनि देहा लानानैबो जेरै जोङो उन्दुनायखौ खम खालामबा जोंहा देहायाबो एसे दुरबल जायो थेवबो जोङो मोजां रिजाल्ट मोननो थाखाय जोङो गावयानो बावसोमनांगोनबो सेक्रिफाइस खालामनांगोन आं बेखौनो बुंनो सानो आरो टेलेन्टनि खेथ्रआव एबा ब्रिलियेन्ट एबा गोसोआव लाखिनो हानाय बेफोरनि खौराङाव जोङो सानालासिनो जेनेबा आंबो हागोन होननानै गावनि सायाव बिलिभ थानांगोन कनफिडेन्स थानांगोन आरो एमआथ' थाथारनांगोन जोंनि लाइफआव आरो बे टिउसननि खेथ्रआवबो जेनेबा जों सेल्फ स्टाडि खालामनो हायो दे आंनि न'खराथ' गैया माने फाइनान्सियेलिबो पुवार गोबां मानसिया आंबो गोबां समाव डिसकारेज जादोंमोन आंहाथ' फाइनान्सियेलि खम माने पुवार आं हाहैगोन ना हाहैया बेफोरबायदि आं सानदोंमोन नाथाय फाइनान्सियेलि जोंहा एसेबां गिनांगौ गैया मानो होनबा जाया
मोजां सोलिगोन जाया मोजां गथ' आरो जाया फरायनायाव गोसो होयो बिथांमोननि थाखाय लामाया ओंखारो आरो इसोराबो हेफाजाब खालामो बेयो आंनि सायाव जादों आंखौबो गोबाङानो हेफाजाब खालामदोंमोन आं दहायनो बुंलांदों आरो दायो HSLC आव मोजां पारसेन्ट मोननायनि थाखाय कलेजफोराबो आंखौ अफार खालामदों आं बेखौनो बुंनो सानदों जेसेबां हायो नाजानांगौ आरो जेसेबां हायो मोजां रिजाल्ट खालामनानै जाहाथे नेक्स्ट कलेज लेभेलाव जों मोजां कलेज फरायनो मोनो आरो अफार बेफोरबायदि फ्रियाव फरायनो मोननाय बायदि दायो आंखौ फ्रियाव लेंहरदों मोननैसो कलेज आं बेखौनो बुंनो सानदों आरो आंनि एमखौ लानानै आं बेखौनो सानदों आं जे मेडिकेल लाइनाव जोंनि खाथि खालाथ' बिदि मोजां डक्टर गैया जोंनि खाथि खाला हस्पिटालबो खम गोबां सुबुङा माने माबा मोनसे बेराम जाबोला गोजानाव थांनो गोनां जायो आं बेखौनो सानदों जे आं मोजां डक्टर जानानै आं जेन आंनि मानसिफोरखौ आंनि समाजनि गासैखौ आं जेन मोजाङै माने सार्भ खालामनो हानाय आं जेन मोजाङै जोथोन लानो एबा बिदि नायनो हानाय बेफोरबायदि आं सानदों बेखौनो आं थांखि खालामदों साबायखर थाबाय बिथां फंबायनिसिम बिथां फंबायजों सावरायनानै गोबां गोग्गानाय मोनबाय गोजोननाय मोनबाय आरो गावनि जिउआव थांना थानो थाखायबो गोबां गोहो मोनबाय आसा खालामो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनाबो गोबां जिउआव थांना थानो थाखाय एक्सपिरियेन्स एबा गोहो मोनबाय आसा खालामो बिथां फंबायनि जि थांखि लादों डक्टर जानाय बे डक्टर जानाया थारैनो जाफुंसारथों आरो आं इसोरनावबो बे आर'जखौनो बिथां फंबायनि थाखाय बिनानै होयो आरो जोंनि समाजाव सासे मोजां डक्टर फैयो बेखौनो आसा खालामबाय अब्ला दा आदै मादैमोना दा बिथां फंबायनि फरायनायाव माबायदि हेफाजाब होबोदों माबायदि खस्थ' खालामनानै बिनि फरायनायफोरनि फिसफोरखौ सुफुंनो हाखो बेफोरखौ एसे रायजोफोरनो खोन्थाना होदो जाहाथे बयबो गोसो सोलायनो हायो आरो जौगालांनो हायो बेखौ जोङो बहुत खस्थ' खालामदों खालामनानै जों बिमा बिफा जानानै जथेस्थ' खस्थ' खालामबाय आं सासे टेक्सि ड्राइभार बेबो पार्मानेन्ट नङा खारन आंहा गारि गैया निजा गारि गैया बेलेगा लेंहरबा आं थाङो बेलेगफोरा ओइ आमुगाव थांनो गुवाहाटि थांनो माबा तेजपुर थांनो होनबाला आङो थाङो बेबायसानो एसे एनै गरसे गरनै आं इनकाम खालामो आरो बिजोंनो न'खर सालायनो गोनां जायो आङो फिस बिजोंनो होनाय जायो आरो आंहा 3 गथ'फोर दङ बे 3 गथ'फोराबो इंलिश मिडियामाव होनाय जाजोब्बाय इंलिश मिडियामाव दा क्लास 10 आव बेसेबां फिस होनाङो क्लास 10 आव मान्थलि फिसआ जाबाय 500 आं बिखौ बेबायसानो बिमायाबो सामलायखायो बागानावहाय सामलायखायो आरो गामियाव सोरबाफोर लेंहरबोला माहाबा न' लिरनो हाजिरा मावनो बेबायसाहै हाजिरा मावनानै एसे एनै गरसे गरनै जमा खालामो आरो बिनि बादैबो जोंनि परियाल जा हिन्जावनि परियाल आरो आंनि आदा बाजैमोन बिथांमोनाबो हेल्प खालामबाय जथेस्थ' हेल्प खालामो गैयिनि समायाव हरो नांगौफोरखौ खारन आं हारसिं हाया खारन आंहा जेबो गैखाया खेथि बाथिलाबो गैया हा हुबो गैखाया जि एसे एनै जों मोनो बेखिनिखौ जानायावबो थाङो आरो बिथिं इंलिश मिडियामाव होनाय हिसाबै दा हिन्जावसाया सासे दोङो बेबो सेन्ट टेरेसायाव आं होयो बे क्लास 8 आव मोनहैबाय बिनियाबो 400 फिस होनाङो आरो पकेट खरस हरनाङो दैलि जानाय 10 थाखा 20 थाखा बेबायसानो होनो गोनां जायो बेफोर एक्सट्रा खरस गाननाय जोमनाय बेफोर गासै लानानै माने आहा बहुत खरस फैयो नाथाय बेफोर गासै खरसखौ जोंनि खाथि खालायाव थानायफोराबो एसे एसे मोजां मोननानै हरो आदैया बे फरायनायाव माबाफोर हेल्प होयोमोन नामा आङो बेयावहाय बिनो फरायनो आं चान्स होयोमोन बे गथ'खौ आरो बे गथ'आ फार्स्ट जेथिया आङो एडमिसन होयो बे समायाव बे बर' मिडियामाव थांदोंमोन जोंनि जकरा एलपि स्कुल होननायाव बेवहाय बे बर' फरायगोन आं इंलिश फराया होनना बुंदोंमोन इंलिश मिडियामाव आं फराया होननानै बेनिखाय आं फर्मबो लाबोबायमोन सेन्ट टेरेसायाव नाथाय बे बुंबाय आं फराया इंलिश मिडियामाव आं फराया ओमफ्राय दे बायसाबालाय नोंनि इच्छा नोंखौ बेयावनो बर' मिडियामाव फरायहोनोसै होननानै नाथाय बियो
आरो बिथिं आलासि जानो थांनायाव जाहा बे बिदा जायो जाहा सान्थिनि फिसाला अबिनाश दैमारि बिथांमोना बेखौ थुलुंगा होबाय नों बेंग्रा जागोन इंलिश मिडियामाव फराय होननानै बुंबाय आरो बे गोसो सोलायनानै उनावहाय आं इंलिश मिडियामाव फरायनोसै होननानै बे समाव बिहा बैसोआ जाबाय 5 years जाबाय 5 बोसोर जाबाय 5 बोसोरावसो आं बिखौ इंलिश मिडियामाव होदों बेनिफ्राय बेबायसानो थांबाय मोजां फरायबाय बेबायसानो लासै नार्सारि केजि पास खालामलांबाय क्लास 1 निफ्राय बे गथ'आ हारसिंनो फरायोमोन जों बुंलायनाङामोन स्टाडिनि समाव बियो गावगायनो दायित्वखौ उन्दैनिफ्रायनो बुजियोमोन आरो बेबायसानो फरायलांबाय थाबाय मोजांनो जालांबाय हादों ओमफ्राय जेतिया क्लास 4 मोनबाय होमबानिया जोंहा बे गथ'आ बुंबाय आं डायमन्डआव फरायनोसै आं बेयाव फरायला बाबा नङा जोंहाथ' थाखा फैसा गैया बोरै हरनो आङो बेसेबां गोजान स्कुलाव साइकेलबो गैया ना बाइकआनो दोङो मायानो दोङो ना आहा बेयाव टिउसन फिस होनो आहाथ' जेबो गैया आं दुखिया मानसि बाबा नांगौ नोङो बेयावनो फराय नांगौबा आं क्लास 7 निफ्राय बिनिफ्राय हरगोन होननानै बुंदोंमोन आरो बेयो ओरै बुंबाय आरो अल साबजेक्ट फेल खालामगोन आं हराबा बेबायदि बुंबाय डिमान्ड खालामबाय आरो दे नों फार्स्ट डिभिजन पास खालाम आं हरगोन बेबायसानो गथ'आ जोंनि खौरां लाबाय आरो फार्स्ट डिभिजनखौ लाबाय ओमफ्राय हैना जाबाय आङो डायमन्ड इंलिश स्कुलाव आरो बेबायसानो डायमन्ड इंलिश स्कुलाव आं थांनाय सिगांनो बेखौ बुंदों जे नोङो बेयावहाय बहुत माने कम्पिटिसन जायो बेयाव हाहैगोन ना हाहैयानो उमनिया बुंबाय फरायबानो हायो बे गावनि गोसो होननानै गथ'आ आंनि सिगाङाव बुंबाय नों मोजाङै पास खालामनांगोन आरो आं हदायनो बे जोंनि न'खरनिफ्राय बुङोमोन नोङो गुबुन हारिजों गथ'फोरजों लोगो जानानै दुस्थु खालामनाङा स्कुलाव किसुमान नियम निति थायो प्रिन्सिपाल स्कुल गतै मास्टार स्टाफ माने रुलफोरखौ नों मानिनांगोन बेफोरखौ नों फल' खालाम जों बेखौ हदायनो बुंनाय जायोमोन गथ'नि उपराव दुस्थु खालामनाङा मालाया माबा मोनसे खालामदोंबा बेखौ खालामनाङा नङाबाला नोङो पानिशमेन्ट मोनगोन नों जुदि स्कुलनि नियम नितिफोरखौ जुदि मानिया आरो स्कुलनि बुंनाय हारिनायखौ आरो स्कुलनि जिथु हमवर्क होयो बेफोरखौ जुदि नोङो खालामाबा हयथ' नोंखौ टिचारफोरा नोंखौ पानिशमेन्ट होगोन होननानै जोङो बे गथ'खौ जोङो हदायनो जोङो जोंनि न'खर जानानै जों बेखौ फोरोङोमोन बिमा बिफा जानानै हदायनो जों बेखौ बुङोमोन नों दुस्थु खालामनाङा नों मानि मास्टर बायदेवफोरनि खोथा मानि गोदोरफोरनि खोथा मानि होननानै जों उन्दैनिफ्रायनो फोरोंबोनाय जादों आरो मास्टरफोरखौबो जोङो बुङोमोन जोंनि जुदि गथ'आ स्कुलनि नियम नितिफोरखौ जुदि मानिया पानिशमेन्ट होनायाव जोंहा खुनु माने माबा गैया पानिशमेन्ट हो बास आरो आं बेखौनो बुङोमोन किसुमान गार्जेनफोरा बुङो जे स्कुलाव आमुक स्कुला मोजां नङा थुमुक स्कुला मोजां नङा आमुक स्कुलनि फोरोंगिरिफोरा आमुकखौ बुदों थुमुकखौ बुदों जाहा माबाखौ बुदों खिन्थु आं बेखौ फोथाया मानो होनब्ला गथ'आ जुदि स्कुलनि माबाफोरखौ जुदि मानिलाङोबा बे गथ'आ टिचारफोरा बेखौ बुवा फरायनायनि समायावहाय बेखौ मोनसे सानसेमोन आरो बेबो बुङोमोन बाबा आंनो बहिखौ नोङो रलखौ खालामना हो बे समाव आङो मोनावहाय उन्दुनो टाइमाव 8टा 9टासोआव माने बिनि बहिफोरखौ खारन बहिया गोदोर जायो बे बहिखौ आङो 300 पेज माबा 200 पेज बेखौ रलखौ बोना होयोमोन खारन बिसोरनि स्कुलाव स्टुडेन्टआ बारा बे लिरनाय डेस्कआव बियो टाइम मोना खिथाबफोरा 7 जन 6 जन गाहाम जनो गोनां बेवहाय रल खालामनायाव दिगदार फरायनोबो स्टाडि मोना बेनिखायनो आङो बेखौ बिफा जानानै बेखिनिखौ हेल्प खालामोमोन आङो खारन
बेहा बोनो टाइम गैया आं बिनो फरायनो चान्स होयोमोन बेखिनिखौ बोनायावनो बहुत समय लायो 2 घन्टा 1 घन्टा मबा 1.5 घन्टा मबा 12टाहालागै ओरै खालामनानै आं बेफोरखौ बिनि कारणे आङो हेल्प खालामना होयोमोन आरो जोबोद मोजां जादों हारिमोननिया अब्ला दा फंबाया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मादावनो बयनिख्रुइ टपार नालाय दा अब्ला आदै मादैया बिथांनि रिजाल्टनि थाखाय माबायदि मोनदों गोसोखौ जों बिराद जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबोला बेयो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो टपार मोननो हाबाय 94.67% लानानै गासिबो साबजेक्टआव लेटार मोनबाय जों बिनिखाय सिगां इसोरखौ हामबाय होनदों कारन इसोरानो जोंखौ हेफाजाब खालामबाय आरो बे गथ'नि थाखाय जोङो मोजाङैनो बे पार्सेन्ट मोननायखाय जों गतै जोंनि न'खर परियाल गासैबो गोजोननाय मोनदों रंजानायखौ मोनदों मादैया माबाफोर बुंगोन नामा खुलुमबाय आं बिकास दैमारिनि बिमा आंबो जोबोद मोजां मोनदों मानो होनब्ला दिनै जोंनि गथ'आ बे मेट्रिक आनजादाव मोजां रिजाल्ट होनायनि थाखाय जों बिमा बिफा जानानै जों न'खरनि जानानै जोबोद मोजां मोनदों गथ'खौ आरो आं सेथियावनो इसोरखौबो हामबाय होनदों इसोरा जुदि जोंनि बिदि इसोरनि अननाय आशीर्बाद होआब्ला जोंनि बे गथ'आ बिदि मोजां रिजाल्टखौ मोननो हायामोन जों सानफ्रोमबो इसोरनियावनो भरसा खालामोमोन सानफ्रोमबो जों उन्दुनाय समाव आरो सिखांनाय समाव जों बे गथ'नि मुङै जों आर'ज खालामोमोन आरो बे एग्जाम दिनो थांनायनि सिगांबो जोङो न'खराव जोंहा साबा परियाल दङ बे साबा परियालाबो जों लोगोसे गथायसे जानानै जों आर'ज खालामना हरोमोन आरो जों आर'ज खालामनायाव बियो जोंखौ बिमा बिफा जानायखाय आथिं हमनानै खुलुमनानै बियो एग्जाम दिनो थाङोमोन आरो एग्जामनि सिगांबो जों बुङोमोन एग्जाम लिरनायनि सिगां नोङो इसोरनियाव आर'ज खालामग्रो बिनि उनावसो नोङो आनजादखौ लिर होननानै जों बुङोमोन बे जोंनि बुंनायखौ जोंनि बे गथ'आ बिकास दैमारिया मानिबाय बिमा बिफानि खौरां लाबाय बायथ' जाबाय मण्डलिफोरनि गेदेर गोलावफोरनि खौरांबो मानिना सोलिबाय बेनिखायनो आं गथ'खौबो हामबाय होनदों आरो इसोरखौनो हामबाय होनदों इसोरा जुदि बिदि जोंनो साननो हानाय आर'ज खालामनो गियान होआमोनब्ला जों बिदि खालामनो हानाय नङामोन दा बेखायनो इसोरखौबो हामबाय होनदों इसोरानो जों गियानफोरखौ साननो हानाय गियानखौ होबाय आरो जों जोबोद गोजोनदों बेबायदि मोजां रिजाल्ट खालामनायनि थाखाय जोंनि न'खरा गोबां गरिब न'खर जों बुंलांजोबखाबाय जोंनि बे मालिकआनो जों आंथ' गोबां बिदिनो हाजिरा बिलाइ खायो जोङो सानसेयाव 140 थाखाहै मोनो बे 140 थाखा जोङो कामायनानै आङो बिदि न'खरफोरखौ सालायदों आरो आङो बिदिनो जेब्ला बे बिलाइ खानाय गैया मेसें समाव जोंहा खेथि बाथि गैखाया जोंहा दुब्लिफोरबो गैया बारिबो इसेल' दङ आरो आं बे मेसेंनि समाव जेब्ला माइ मोनो बे समाव आं गोबां माइ हायो माइ हानानै जोङो गोबां माइबो मोनो माइ हानानै जों बिदिनो बोसोरसेनि थोआबाबो आधा बोसोरखौ जोङो जायो आरो बे माइजोंनो आरो जों बे स्कुल फरायनाय समाव थाखा फैसाफोरखौ जोङो गुबुननिफ्रायबो जों सहाय मोनो बेखौबो जोंनि गथ'आ बुंलांजोबखाबाय सोरखो नाम बुंखाबाय आं गोबां बुंला अब्ला आं आदै मादैनाव मोनसे बाथ्रा सोंनो नागिरोदि जोंनि बर' हारिनि समाजाव 90% बा 80%आनो गावनि फिसाफोरनि फरायनाय समाव लोंनानै जानानै गोबां दावराव खालामफैयो फरायनो चान्स होआ गावजों गावनो नांलायो खमलायो केयार लानो रोङा दा बेफोरखौ आदै मादैमोना माबाफोर बुंनो हास्थायो नामा आं बिनि बागै बेखौनो बुंनो हास्थायबाय जेन जाहाथे बे उन्दै दा फरायबाय थानाय गथ'फोर गोनां फरायसा फरायसुलि गोनांफोरनि बिमा बिफाखौ आं बेखौनो बुंनो हास्थायबाय जाहाथे बिसोरनि बिमा बिफाया बे गथ'फोर फरायनाय समाव जाहाथे बिबायदि लोंनाय जानाय खालामनानै न'खराव बिदि गन्दगल खालामनाङा आं बेखौनो हास्थायदों जाहाथे बिदि लोंनाय जानाय थायोब्ला न'खरफोराव गथ' गथायफोरा फरायनो उसुबिदा मोनो आरो न'खराव सान्थि जाया लोरबां जायो आरो गथ'फोरा फरायनाय समायाव गोसोआव थाया गोसोआव ज'आ बेखायनो आं बुंनो हास्थायो जाहाथे साफ्रोमबो बिमा बिफा जानानै गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लानांगौ फरायहोनांगौ सुबिदा होनांगौ बेखौनो आं बुंनो सानो जोंनि न'खराथ' दा बर्तमान बिदि लोंनाय जानाय गैया बेखायनो आङो नोंथांमोनखौबो बिदिनो बुंनो हास्थायबाय आरो बिदिनो जोंनि न'खरा दा लोंनाय जानाय बिदि गैयिखाय गथ'खौ जों मोजाङै जोथोन लाबाय बिनि फिथाइखौ जोङो दायो मोननो हाबाय बेखौनो आं बुंनानै फोजोबबाय
बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर अन्नानै भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामना ला जाहाथे बेबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना नायबाय थानो हायो।